खुलुमबाय बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं किंकन मुसाहारि। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दं बिजनीआव दैबानाजों गोबां सुबुङा हालाय हाफाय जानांदों। क'क्राझार सोहोराव दैबाना लोमसावदों। बाक्सानि साब्रै खौरांगिरिफोरनो सोरखारि गनायथि बिलाइ रानदों। आसामाव फैगौ 5 सानसिम गोब्राब अखा हागोननि सांग्रांथि होदों बोथोर बिगियाना। अरुणाचलाव साब्रै आलफा हमजादों। पेट्रल डिजेलनि बेसेना दिनैबो बांदों। दानिया आबुं रादाब। थाद'नाय गैयै रोजा अखा हाबाय थानानै बिजनी नोगोरनि गोबां जायगायावनो दैबाना लोमसावनायनि जुनै गोबां सुबुङा हालाय हाफाय जानांदों। बिजनी नोगोरनि साखाथिजों बोहैलांनाय दुनाली आरो देवखुरा दैसानि दैया लोमसावनायाव बिजनी नोगोरनि 1 नं वार्डनि काबलिबागान, खासपारा, सुदेमपुरी, 2 नं वार्डनि रिंखांपुरी, माइनाव नोगोर, 3 नं वार्डनि सितला मन्दिर, हायना नोगोर, थाजिमपुरी आरो 4 नं वार्डनि सुन्दरबन, दैमु नोगोर ओनसोलफोरा दैजों लोमसावजोबदों। सुन्दरबन माइनाव नोगोरनि गोबांनि न'आव दै हाबनानै ओंखाम ओंख्रि संनो हायै जादों। बेनि अनगायैबो 2 नं सातियागुरी, भेरगाव लाइमोन नोगोर, फरेस्ट गेट, बिजनी दख'रा एबसु गाहाय मावख'नि लांगोनायावबो गोबां दै लोमसावदों। बबेखानि बेबायदि रोजा अखाया हाबाय थायोब्ला बिजनी नोगोरनि साखाथि फाखाथि थानाय गामि रायजोफोरा बबेबा रैखाथि गोनां जायगायाव बादा थाहैनांनो हागौ। ओरैहाय बिजनी महकुमानि बेन्दोङावनो थानाय कुतुबली, हानसरा, देवानपारा, खुज्राबगुरी, दवानदुबा, सारागाव, सामुगाव, दलापारा, दाङाफिटा, सनायखला, कावाडी, तेवालीपारा, जामदहा, सुतियानगुरी, माख्राबार बायदि ओनसोलफोरावबो गोबां दै लोमसावदों आरो बै ओनसोलफोराव मोब्लिब हरनाय नङा होननानै बिजनी साब डिभिजनेल मोब्लिब बिफाना अफिसियेलि फोसावनाय जादों। थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानायनि जाउनाव क'क्राझार सोहोरनि माखासे गामिफोरा दैबानानि सिङाव गोदोनानै दं। बबेखानि क'क्राझार सोहोरनि साखाथि खाला थानाय माखासे गामिफोराबो दैबानानि थासारिजों मोगा मोगि जानो गोनां जादों। मख'नो गोनांदि 29 नं सोनाब क'क्राझार बियाबनि एमएलए रबिराम नार्जारिनि न' सिङावबो दै हाबदों आरो बिथाङा गावनो हन्डाजों न' सिंनि दै सारगारनो गोनां जादों। एमएलए नार्जारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला क'क्राझार सोहोरनि साखाथियाव थानाय रुपाथि नोगोर, रबिन्द्र नगर, सान्ति नगर आरो माखासे मानि गामिफोरा बोसोरफ्रोमबो दैबानानि थासारिजों मोगा मोगि जानो गोनां जायो आरो बे दै लोमसावनाया बबेबा बान्दोनि दै नङा, बे अखा हादैजोंसो लोमसावनाय दै होननानै फोरमायो। मैया मोनानिफ्राय जे जुब जुब अखा हादों, बे अखानि जाहोनाव नैबे रुपाथि नोगोर, बाकारमारि, दिमलगाव आरो बिनि सिगां थिथागुरि बे ओनसोलाव जेसेबां अखा हायो बे अखानि दैया गासैबो नैबे रुपाथि नोगोरनि गेजेरजों बोहैबोयो। प्रत्येक बोसोरावनो बेबायदि दैबानाया बे रुपाथि नोगोर क'क्राझार टाउननि वार्ड नम्बर 3 आव गोग्लैयो। बेवहाय बेबायदिनो दैबाना जायो आरो बे दैबानाया ओरैबायदि महर लायो जे बेवहाय खुनु मानसिनि न' गंसेबो बाद थाया। मोनफ्रोमबो न'खरावनो न' सिङाव दैया हान्थुसे जानजिसे हाबो आरो बेनि जाहोनाव मानसिफ्रा बिराद खस्थ' मोनो। दाउ अमा मानसि दुमसि गोबां जायगायाव गावबागाव न'खौ गारनानै खारनो गोनां जायो, रिलिफआव थाहैयो, खुरमा भागिनाव थाहैनो गोनां जायो। बे समस्याया देग्लायल' जादों, थांनाय बोसोरावल' जादों बा बेनि सिगांल' जादों बिदि नङा। गोबाव बोसोरनिफ्राय बेवहाय बेबायदि दैबानाया जाबाय थादों, अखानि दैबाना, खिन्थु दैमानि हाबनाय दैबाना नङा बियो। दा प्रब्लेमा जाबाय मा, जे बेनि दैया नैबे मोनसे जे गेजेरजों थांनाय केनेल दङ, बे केनेलजों थांनांगौ। केनेला रुपाथि नोगोर वार्ड नम्बर 3 सिमाव गिदिरैनो दङ, बेजों बोस्ल'नो हायोमोन। खिन्थु बेखौ बारग'लांनानै खोलाथिंजाय रेल लाइनखौ मोनहैनायनि सिगां बे केनेला रुपाथि नोगोराव जेसेबां गिदिर दङमोन बेसेबां गिदिर जालाङाखै, गासिबो सेबनानै गुसेब जालांदों आरो बेनिफ्राय बे दैया रेल लाइन बारस'नानै रेल लाइननि सिंजों खोलाहा नाराबारि, पाथिपारा, गेन्द्राबिल, बेलगुरिसिम बे दैया ओंखारलाङो। बिथिं ओंखारलांनाय केनेल दं। खिन्थु समस्या जाहैबाय मा, जे रेल लाइनाव गोदो रेल लाइना जेला बसायजेनदोंमोन, बे बसायजेननाय समाव फिसा फिसा सुङाखौ लानानै बा फिसा फिसा कालभार बानायनानै बिथांमोनहा रेल लाइनाव सिङाव दोन्दोंमोन। खिन्थु बेजों दा बेखिनि रुपाथि नोगोरनि बा बातारमारि ओनसोलनि दिमलगावनिफ्राय फैनाय जेसेबां बे अखानि दै बा दैमानि हाबनाय दै बेखौ पास खालामनो हाया। सुङाया फिसा, कालभारा फिसा।
अदेबानि बोसोरफ्रोमबो बेबायदि गले गले दैबाना जाफ्लेबाय थानाया थि रोखोम केनेल गैयैनि थाखायनो जानो मोन्दों होननानै दुखु फोरमायो। दैबानानि थासारिजों भुगिनांनाय नखरफोरखौ रैखाथि होनो कक्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि बिथांनिसिम खौरां दैथायहरनाय होननानैबो रबिराम नार्जारिया फोरमायबावदों। बाक्सा जिल्लानि खौरांगिरिफोरनो गुबुन जिल्लानि खौरांगिरिफोर बायदिनो रायजोनि सुबुं फोनांजाब बिफाननि जोहै सोरखारि गनायथि बिलाइ होनांगौ होननानै बाक्सा जिल्ला बिटिएडि जार्नेलिस्ट एस'सिएशननि गोबाव समनिफ्राय नाजाथाबनाय बायदिनो बाक्सा जिल्लानि गासै सा 18 खौरांगिरिफोरनो गिबियै 2018 मायथाइयाव खुंजानाय नेशनेल प्रेस डेनि गेजेरजों बिटिसिनि सुबुं फोनांजाब बिफाना सरखारि गनायथि बिलाइ एक्रिडिटेशन कार्डखौ राननानै होग्रोदोंमोन। बबेखानि बे सा 18 खौरांगिरिफोरनि अनगायैबो गनायथि बिलाइ मोननो थांलांनाय सा 4 खौरांगिरिफोरनो शुक्रबारखालि जिल्ला खुंगिरिनि मावखुलियाव मोनसे मेहेरगोनां जथुमनि गेजेरजों सरखारि गनायथि बिलाइखौ राननानै होनाय जायो। बे हाबाफारियाव फारियै नुजाथिदोंमोन जिल्ला बेंगिरि रन्जन शर्मा, एसपि प्रतीक टुबे बिजय कुमार, जिल्लानि सुबुं फोनांजाब बिफानारि हेमचन्द्र पाठक आरो जिल्लानि गोबां गोजौ थाखोनि बिफानारिफोरा। आसामाव फैगौ 5 सानसिम गोब्राब अखा हाबाय थागोननि सांग्रांथि होदों गुवाहाटीआव थानाय ओनसोलारि बोथोर बिगियाना। बोथोर बिगियाना गंसे प्रेस बिबुंसार रिलिज खालामनानै सांग्रांथि होनाय बायदिब्ला रायजोआव 27, 28 आरो 29 जुनखालि गोब्राब अखा हाबाय थागोननि इसारा होदों। दिनैनि सानाव जे अखा हाबाय थानायजों लोगोसे सारअन्थाइ गावनो हागौ होननानैबो बुंदों बोथोर बिगियाना। बबेखानि आसामजों लोगोसे नसुं रायजो मेघालयावबो फैगौ 30 जुन खालारसिम जे अखा हागोन होननानैबो बोथोर बिगियाना प्रेस बिबुंसाराव फोरमायथिदों। मख'नो गोनांदि बे समाव मिथिंगाया जोबोर गिख्रंथाव महर लादों। रायजोनि खना खनला दैबाना लोमसावदों। दिनै रायजो नाङैनो 3 लाखनिबो बांसिन सुबुंफोरा दैबानानि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों आरो रोजा रोजा सुबुंफोरा रैखाथि गोनां जायगायाव थाहैनो गोनां जादों। बबेखानि आसामाव कर'ना भाइरासनि गिख्रंथाव थासारि बांलांगासिनो थानाय समावनो नैथि खोन्दोनि दैबानाया रायजो नाङै सरासनस्रा रायजोफोरखौ हालाय-हाफाय खालामगासिनो थानाय समावनो बोथोर बिगियाना आरोबाव 5 सानसिम अखा हाबाय थागोन होननानै सांग्रांथि होनाया बांसिनै समखिखां होदों। अरुणाचल प्रदेशनि सालां जिल्लायाव उदखारि आफाद आलफानि सा 4 दैदेनगिरिफोर हमजादों। इन्डियान आर्मिनि 6 आरो 9 नं रेजिमेन्टनि टीमा जथाय अपारेशन खालामनानै सा 4 आलफानि सोद्रोमाखौ हमनो हादों। हमजानाय आलफानि सोद्रोमाफोरखौ मेजर टिकेश्वर मरान एबा अर्जुन असम, सार्जेन्ट अरब दुवारा एबा सन्जन असम, सार्जेन्ट सुरजित दुवारा एबा खामन असम आरो सार्जेन्ट चिन्टु असम होननानै सिनायथिनो हादों। बबेखानि आलफानि दैदेनगिरिफोरजों लोगोसे आमेरिका आरो चीन हादराव बानायनाय गंथाम .32 mm पिस्तल, म्यानमाराव बानायनाय गंसे 7.65 mm पिस्तल, गंब्रै मेगजिन, माखासे गोगो गुलि, एके सिरिजनि गंसे मेगजिनजों लोगोसे थर 20 गोगो गुलि, मबाइल फन आरो माखासे अजद गोनां मुवा बेसादफोरखौ रैखाथि बिफाना बोखांनो हादों होननानै मिथिनो मोन्दों। पेट्रल डिजेलनि बेसेना आरोबाव दिनैबो बांदों। सनिबारखालि आसामाव पेट्रलनि बेसेना लिटारफायाव 59 फैसा बांदों। ओरैहाय डिजेलनि बेसेनाबो 56 फैसा बांदों। बेजों लोगोसेनो रायजोआव दिनै पेट्रलनि बेसेना 82 रां 94 फैसा आरो डिजेलनि बेसेना 69 रां 44 फैसासिम दावखोबाय। मख'नो गोनांदि बेबादिनो 21 सानसिम पेट्रल डिजेलनि बेसेना एसेबो लान्थ्रि बांगासिनो दं। दिनैसिम 21 साननि गेजेराव पेट्रलनि बेसेना 9 रां 12 फैसा आरो डिजेलनि बेसेना 11 रां 1 फैसा बांबाय। बबेखानि बे समाव पेट्रल डिजेलनि बेसेन खमायगोननि आसा खालामनो हाया होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।